मैथा लायनो थांसैनो बिमायं लावजों अमा बेदर जा गोथाव मोनखाबाय लावजों अमाजों फान्थाव बाथोन ओंखाम जानोसै जोंहा Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। थ' लोगोफोर आङो भिडिअखौ फार्स्ट डेनिफ्राय स्टार्ट खालामबाय माने साननैनि भिडिअखौ आङो सानसेयावनो बानायबाय आरो लोगोफोर आङो नै लाव ओंख्रि संनानै जानायखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोनजों ओमफ्राय नै लोगोफोर नेक्स्ट डे दिनैनि आरो बियो दिनैनि मर्निंनि आङो थास' बिथ'रि जानो होननानै थास' बिथ'रि खादों आरो खालामबावनांगौ गरिब अबस्था मबाइलबो बायनो हाया हा माखासे खाखांबाय आं नै मेल्ला थास' सान्दुं नाङोना बेयाव ओंखायनो आं बिनिखौ खायो आरो बेखिनिखौ मेल्लानि बारियाव थास'आनो गोजा मा होनदों ससे खोबानो जागोन खानायखौ दे लानांगौ रा मबाइलखौ लानानै ओरै होनांगौ ओमफ्राय Rồi. Đó rồi con. Nih, kakang baik. Mana ini đâu phải thật được. Cá này được cái nào? Bên đâu? Kan đi. Không thân này cái đường. Ai bisa. Đi. Ben kok ngalah ta. Jadi. Duduk lah, urut masa ni. मैथा लायनो थांसैनो बिमायंनाव फिदिं पेनखौ गानला माबाखौ सेनेनखौ सेनेनाव हमथायाबा ओंखारनो रोङा माबायदि मानसिथाय फिसा होसो बाबाखौ होसो दे गोलैगोन दे लासै गावसो सिगां जालांबाय मालाय नै थाब लाना फै सायनोसै आं सान्दुं गोसाखायनो खारलाबायबाय गिदिर मानि सायनानै लानोसै नै लोगोफोर संजेनबाय बेयाव होगोन ना गोरान ओमफ्राय मैथा गोजा माखासे फिथाइबो बेखौ होगोन बिफा फिसाया दासो होसनदों संख्रिल' होग्रोदों आरो गोसोमबो
गुफुरबो लगायदों। लोगोफोर थास' ओंख्रिया मोनसिगोनानो नै आं मैथाखौ आराम एवनानै लाबाय ओमफ्राय ना गोरानखौबो एवफ्रामनानै लाबाय आरो एबारो सागं साखांबाय आङो इयाव हरनोसै एबार मैथाखौ खैब्रोम जा मोजां जाखासिगोन मैथाया फिथाइ गोनां ना आरो एसे बुरजायैनो होजासिगोन गोदौगासिनो मैथाखौबो होखानानै गोदौहोबाय थानोसै बाथोनसो जि साइस जादों गोखैबासो मोजां मोनो आरो जोङो ओइ मामा मा जाखो एथ'बारै जादों हर आं थुनो बिराद गोथाव जासिगोन गोखै लिमोनला होनगासिनो आरो ना गोरानखौबो होखानोसै ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै दसे एवफ्रामनानै लाखानायसो दुन्दिया सायना लाखानोसै र' नै लोगोफोर आङो फाइनालि दुन्दिया होनानै ओंख्रिखौ खांबाय आरो थेंक्स फर वाचिं एभ्रिवान नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दा बाय